Purcheses लोगोफोर नै फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन दिनै आङो आनबक्सिं खालामनो नागिरदों नै बेखौ नोंथांमोना नायलांदो मा बुस्थु देखायलांसै आङो नायलांदो लोगोफोर Ow! Ow! आरो बेखौ नै हासिबावनांगौ ओरैबो मोनसेबाव Wow! खालि गैला बहाय बेनो लोगोफोर वाक्स गुरि नै नुबायना लोगोफोर बेनो आरो नै गंसेबाव नुबाय नै माबायदि कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर मोजां नंगौना नङा नै बेखौबो लाइफआव इन्टारेस्ट माने एसे लानो लुबैयो लोगोफोर स' ओंखायनो अर्डार खालामनाय जादों लोगोफोर एसे टेस्टिं खालामनायसै